नोंथ' दिनै स्कुलाव थांनो मोननाय नंला मानोना नोंनि गासैबो फरायनाय लेखाफोरानो आरो नोंनि गासैबो गाननाय जोमनाय ड्रेसफोरानो नोंनि न'आवसो थाबोजोब्बाय। औलै आबै आंनि फरायनाया माबायदि जाबावगोनथाय आंहाथ' नाथाय गोबां सिमां दङमोन फरायनानै सासे गिदिर गोलाव मानसि जानो नाथाय बे सिमाङा आंनि माब्लाबाबो सहैनाय नंला खोमा। सहैगोन आबौ दिनै सानसेल'सो नों थांनो मोननाय नङा। आं दा बेलासे बेलासे थांनानै नोंनि न'आव थांनानै नोंनि गाननाय जोमनाय आरो नोंनि फरायनाय लेखा नोंनि ड्रेस गासैखौबो लानानै फैजोबगोन। न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामनो हागोन। आं दङ ना आं नोंखौ फरायनायाव मदद होगोन। आबै अब्लाबो बिमा बिफानि न'आव थानानै फरायनाया एसे गोगोम जायो मालायनि न'आव थानानै फरायनायखौ एसे दुरबल मोनो। आबै आं न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामनो लुबैयो आरो न'निफ्रायनो आं फरायनो लुबैयो। आबौ नोंनि साननायाथ' थिगानो नाथाय माखासे सुबुंफोरनि खाफालाव बेबायदि अबस्था जानानै फैयो। सोरबा बायदिया सानब्लाबो जाफुंहोनो हाया हास्थायब्लाबो मोना। आबौ जाफुं फरायनाया नोंनि न'आवनो जा आंनि न'आवनो जा नोंनि गोसोआ थिगब्ला गासैयावबो फरायनो हागोन। नों फरायनो नांगोन नोंनि थांखिखौ नों जाफुंहोथारनो नांगोन। आयं ए रिजि नोंसो माथो? हा रिजि मा खबर? आयं आफाखौ लोगो हमनो फैदों। आफाया बबेयाव दङ? नोंनि आफाया दा बबेयाव दङ आंथ' बेखौ बुंनो हाला। सैमा फाग्ला बायदि गिदिंगासिनोसै साननै सानथामानो जाबाय न'आवथ' गैयानो। मानसिफोरनि मेलेमफ्रानो थौले नालाय उन सिगां जेबो साननो रोङा। गोसोआव जा सानगोन बेखौनो मावगोन खुगायाव जा फैयो बेखौनो बुंगोन। बेफोरखौ मावोब्ला बेफोरखौ सानोब्ला दे उननि समाव मा जागोन बेफोरखौथ' सानालासे मावो दाङो। दा समस्या जायोब्ला सैमा फाग्ला बायदि बिदिनो बिनि न' खाथिं बायनानै जाथिंलाबायो। औलै आयं थारैनो आंनि आइ आफाया सैमा फाग्लि मारसो। बिसोरनियाव न' होननायानो गैया। बिसोरो दिनै मानसि मोनब्ला बिसोर न'आवनो थागौमोन। सैमा फाग्लिखायनो दिनै खारथिंलाबायगासिनो बिसोरो। ओमफ्राय मा खबर? नोंनि आइनि माबाफोर खबर मोनदों नामा? औ आइजोंनो दङ आङो। आइया दाबसे जायगायाव रुम भारा लानानै दं। दा आफाखौ लोगो हमनो फैदों आं। आफाजों माखासे खोथा रायलायनांगौ दं। बहा थांदोंथाय बियो? दा बबेयाव दं आं बेखौ खोन्थानो हानाय नंला। थां नोङो नागिरहै। थौ जाफुं दुगैनो थौ। मोजाङैनो दङ ना सोरांस्रि? जाफुं आयु हौवा हिन्जाव मा खबर? फै जिरायनो फै। जिरायबाय थालादों सोरांस्रि। जाफुंनि खबरखौसो मोननानै थानो हायैनि जोङो हाखु दाखु खारबोनाय जादों। आयु सोरनि खुगानिफ्राय जाफुंनि खोथा मा खबर मोनखो? इसाजों जोङो रायलायदोंमोन। जाफुं नों जोंजों थांगोन ना? आं नोंसानाव थांनो गोसो जाबाय दंखायोमोन नाथाय आबैयासो थांनो होगोन ना होआथाय? जाफुं आंहा थांनायाव जेबो बादा गैया नाथाय नोंनि आइयासो। सोरांस्रि बिनि बिमाजों जेबो खोथा गैया। बिनि बिमाया माखासे जोंनो फोरमायस हायै दुखुफोरखौ खोन्थानायखायनो बे गथ'नि मोजांनि थाखायसो जोङो फैदों। सोरांस्रि बे गथ'खौ आंनि न'आव लांथ'नो बिनि थानाय जानाय फरायनाय गासैखौबो आं बिबान लागोन। औ सोरांस्रि जाफुंखौ जोंनि न'आव लानानै थांथ'नो नाथाय अरायसमनि थाखाय नङा। जेब्लासिम इसानि आरो रोनि गेजेराव गोरोबनाय फैया अब्लासिम। आंलाय दा मा बुंबावनो? आंनिफ्रायथ' जेबो बादा गैया आरो आंहाबो एसे खस्थ' जानानै दंखायो। बेराफारसे न'खरनि गोदाव सोराव सुबुंफोरनि थाखाय आरो बेराफारसे बिनो जाहोनाय फरायहोनाय आरो बेराफारसे न'खरनि खामानिखौ लानानैनो आंनो सम होनो हाखाया। आंनि फारसेथ' मोजांसो जागोन जुदि नोंसोरो लांनानै बेखौ मोजाङैनो फरायहोयोब्ला। नाथाय इसायासो मा बुंगोन? आं हरैनि सिगाङावनो इसानियाव खनसे खबर खालामनि नामा? आबै आइनाव खबर खालामनो नाङा। आइनाव खबर खालामबा बियो थांनो होनाय नङा। आं थांनोसै। माबा मोनसे जिंगासिनांगौनि बा गिनांगौनि जेबो खोथा गैया सोरांस्रि। इसामोना जेब्लानो लायो आं हरगोन। नाथाय दा इसाया लांफैसान्दि जिहेतु नोंहाबो उसुबिदाब्ला आं लानानै थांथ'नो। आबौ नों थांगोन ना? औ आबै आं थांगोन। जेराव गथ'आबो गोसो दङ बेयाव जेबो उसुबिदा जानाय नङा। बिदिब्ला लांनोसै नामा? दे बिदिब्ला आबौ मोजाङै थाहै सना। दे आरो जेब्ला नोंनि आइया लांफैगोन अब्लानो थांबानो जाबाय। जागोन दे जेब्लानो लांफैयो अब्लानो आं हरगोन। फै जाफुं नोंखौ लाना थांनोसै आं। इसा मा बेग लालाबायखो? बहा थांनो नागिरदों? आं मा लादों मा लाया नोंनोलाय मानो नांगौ? मा बुंनाय जाखो बेलाय? औ आं मा लादों मा लाया मा खालामदों मा थादों मानोथो एथ'ग्राब खबर लाबाय थानो गोनां जाखो? मानिथो एथ'ग्राब गोरा जानानै दङलै नोङो? नों आंनि हिनजाव। नों मा खालामदों मा थादों मा लादों मा लाया बहा थाङो मा खालामो मा फैयो बेफोरखौ गासैखौबो उदिस लानो मोन्थाय दं आंहा। गैया होननानै बुङाखै आङो। आंथ' नोंखौ मालाबाबो सोङा जे नों बहा थांनो नागिरदों मा लाबोदों मा जादों। आं नोंखौ मालाबा सोङो? अब्ला नों आंखौ मानोथो खनफ्रोमबो खोथायावनो सोंनांगौ जाखो? खोन्था मालानो होनब्ला मा लादों? बे बेगाव आङो गाननाय जोमनायसो लादों। नोंनि न'खरनि नोंनि सम्पति सना रुफा थाखा फैसा लायाखै आङो। जाबाय?
मिथिबायथ' दा लामायाव हगारदो ओइ मानि एथ'ग्राब दुगिलै नोङो हो मानि एथ'ग्राब दुगिलै आया मानसिया माथो नों थाथ'गोन ना थाथ'आ मानोथो एथ'ग्राब नांगौ जाखो आंखौलाय दिनैलाय मा खोथा दङ मा खामानि दङ बुं बेगाव मा लादों आरो बहा थांनो नागिरदों नोंखौ मोजाङैनो मोजां सोंदों आं मोनथिखा आंनि खर'खौ गरम दाखालाम आंनि खर'आ दाबो बारा मोजां नङा बिनि सायावनो नोङो आरो आंजों उल्थां फाल्थां जाबाय थानो नाङा नोंनि नोमफाय आंखौ जेलाव हरदों थेवबो आङो दिनै जेलनिफ्राय फैनानै नोंजों आलो गोजोन संसार जाफिनो होननानै साननानै फैदों आरो नोंहासो दुगि दायनिगिरिनि फिसाजोआनोसो नोंनि नोमफाय आरो नोंनि नोमफायानो आंखौ जेलाव हरदों बिनि खिथेरखौथ' आं लानो होनब्ला हायो नाथाय आङो बेफोर गासैखौबो बावगारबोजोबनानै नोंजों आलो गोजोन संसार जाफिनो होननानै फैदों नाथाय नोंथ' दिनै बा गाङा लानानै दं खोमायोना नंनायाथ' नंगौ जेलावथ' आंनि बिफायानो हरदों नाथाय बोरैबा जुदि बियो रागा जोंमारनानै आंनि बिफानि सायाव खिथेर खालामोब्ला दे नोंथ' एथ'ग्राब खोथा बुंबाय दिनै आच्छा मा जादों दे मा नांगौ मा नागिरदों नोंदि दिनै आंखौ एथ'ग्राब खर' गरम खालामगासिनो अब्ला मानो खोन्थादो बेखौ मा दं आरो बहा थांनो नागिरदों रों जेराव नों आंनि थैनि फिसालाखौ एसेबो नायनोनो हायाब्ला बे फिसालाया जुदि बे न'आव जायगायानो गैयाब्ला आं मा खालामनो दिनै आंनि फिसाखौ आं जेराव दोननानै फैदों बेयाव बिनि गाननाय जोमनायखौथ' हैनांगोन आङो नों बे बेगाव जेबो लायाखै आंनि फिसालानि गाननाय जोमनायसो लायदों आरो बे गाननाय जोमनायखौ आंनि फिसालानो हैनो आं दिनै जेलनिफ्राय फैदों दिनैसिम आंजों फंसेबो गोदै बाथ्रा गैया बे फिसालानि थाखिसोनो दाबो थोग्राब नांनानै दङ दिनै नोंहा बे गथ'नि सायाव अननाय गैयाखानो बे गथ'आ नोंनि गिदिर जानो हायाखै नाथाय बे गथ'नि सायाव आंहा अननाय दं बे गथ'खौ आं जोनोम होदों बेनिखायनो नोंनिख्रुइबो बे गथ'आसो आंनि गोनांथिसिन बेनिखायनो आङो बे गथ'नि थाखायल' बांसिन हास्थायगासिनो दङ जेराव आंनि एसे साननाय बिनि फारसेल' दङ जेराव आंनि एसे अननाय बिनि फारसेल' दङ गासै समाबो बिनि फारसेल' जानानै दं आंहा बेयाव नोंजों एसेबो लोब्बा गैया प्लिज आंखौ हगार नोङो आंखौ हगार बिदिब्ला बे गथ'जोंनो थैस' थांस' थानो हासिगोन ना नोङो हो मा सानखो थैस' थांस' नों आंजों थागोन ना बे गथ'जों नों आंखौ मा खालामो खालाम मा सानो सान नाथाय आंनि फिसालानिफ्राय आं गोजान जानो हाया आरो आंनिफ्राय आं फिसालाखौ मालाबाबो गोजान खालामनो हाया नों आंजों दसे सम हगारनो गोसो ना थिग दङ आं फैगासिनो नाथाय नोंजों सम होयै सिगाङावनो आंनि फिसालानि थानाय जानाय फरायनाय गासैखौबो आं सुबिदा खालामना होग्रोनो बिनि उनावसो जेब्लासिम आं सुबिदा खालामना होनो हाया अब्लासिम नोंबो आंजों थानो होननानै दासान थाथ' बेथ' आफासो आफा आखायाव जौ बथल आफाया आखायाव जौ बथल लालायनानै उन्दुनानै दङ थारमाने बियो गोबां लोंबाय बियो दा निसा नांनानैसो उन्दुनानै दङ हे इसोर दिनै आंनि बिफाया जौ लोंनानै लामा सामा बेफोरबायदि उन्दुनानै दङ मा जालांखो आफा उथिलाय आफा लासिं बासिंनो मानो बेफोरबायदि जुमाय लोंनानै लामा सामा गोलैनानै थायो दिनै गावजों गाव बुजिलायनाय गैया नोंसोरो गावजों गाव बुजिलायनाय गैयैयावनो दिनै आंसो लासिंसिन बिथिंबो गैया दिनै आइ दाबसे आफा दाबसे आफा उथिलाय उथि आं नोंखौनो नागिरनानै फैदों आफा दिनै नोंबो बेफोरबायदि जौ लोंनानै थायोब्ला आयाबो दिनै बिथिं गावनि गोसो गोराखौ लानानै हारसिं थायोब्ला मा जानांगौ जाखो आफालै उथिलाय आं नोंजों गोबां खोथा रायलायनो फैदों आफाया बियो सिरि मोननाय नंला आफाया जौ लोंनानै गोलैनानै दङ बे खौरांखौ आइनो होयोब्ला जानांगौ आइया आफाखौ नायनो फैगोन खोमा आं आइनोनो खोन्थाहैनि र' आयै खोनासंलाय आयै फैफिनबाय मोनथिखागौ आङो नों आंजोंनो फैफिनखागोन नोंसो दुगि ओंखारलाङैनि सिगां गोबां बायदि खोथा बुंना थांदोंमोन ना आं नोंखौ बुंखादों ओंखारलाङैनि सिगाङावनो सोरजों थागोन बेखौ 100 बार सानग्रो आं मिथिखागौ नोङो आंजोंनो फैफिनखागोन बेनिखायनो नोंनोबो ओंखाम भाग लाफाखादों आं आयै गासै खोथाखौबो धेमालि बा गोरलै दासान आं नोंजों थानो होननानै फैयाखै मा होमब्लालाय मानोथो फैदों नोंलाय आयै जोबोर लासिंसिं आरो बेराफारसे सानो थाङोब्ला जोबोर दुखुनांथाव आयै नों बेयाव आलो गोजोनै थानो हागोन दा सार आफाया बिथिं नोंनि सिन्थायावनो जौ लोंनानै लामायाव गोलैनानै दङ आयै फैलायना फै आं दासो गावनि मेगनजों नुबोदों आं जोबोर दुखुबो मोनदों आरो लाजिनायबो मोनदों दिनै आंनि बिमाया गुबुन दाबसे जायगायाव आरो बिफाया दिनै गुबुन दाबसे जायगायाव गोलैनानै दङ आंहा मान सन्मानानो गैला प्लिज आयै फैलाय आफाखौबो बामखांनानै लायनि नों नुबोदोंबा
आच्छा मानसियालाय गोथाङैनो दङ ना थैबाय गन्थङाव दांना नायदोंमोन नों हांआलाय दंना गैयामोन आयै माबायदि हिन्जाव नोङो गावनि फिसायनि सायाव एथ'ग्राब एसेबो नोंहा सिरियास गैया फै आयै आफाखौ नायहैनो खोनासं दैजि बिखौ आङो थैबाय होननानै साननानै लाखाबाय आंनि गोसोआव बिनि थोबसेबो बाथ्रा गोसोआव गैला आंनि बिनि खोथा आंनि सिगाङाव दाफुंसै थां थैबायना थैया नाहै आरो थैबायब्ला गामियाव खबर हैथार आंनो खबर दाहोफै आं बिनि थैनायखौसो नेनानै दङ